Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आं दिनै न'आव थानानै मा खालामो बेखौनो दिनै नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामनो लुगैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय आं गोबावथार जाबायमोन दे भिडिअ होनो मोनिया, ओमफ्राय देहानि एसे प्रब्लेम जाबाय थादोंमोन नालाय, बेनिखायनो आङो भिडिअ खालामनो इडिट खालामनो बेफोरबायदि बादोंमोन आरोना, बेनिखायनो आं भिडिअ होनाय जायाखैमोन। दिनै आं गोबावनि उनावबाबो लाबोबाय भिडिअ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो आङो फार्स्टआवनो न'फोरखौ सिबनानै लाग्रोजोबो आरोना। आंनि हासबेन्डआ स्कुलाव थांनायनि उनावहा आङो न' आरिफोरखौ आङो सिबनानै लाग्रोजोबो, बेनि उनावसो आङो बाहेरनि खामानि मावो आरो। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। न'फोरखौ सिबनानै लाग्रोजोबनोसै आङो। दायो आङो दुगैखांनानै रुमाव हाबफैफिनबाय, ओमफ्राय एसे देलायनानै लानोसै। फोथा फोननो नागिरदों आङो, बिनि उनाव सिन्दुर फोनगोन, देलायगोन। दायो आङो देलायखांबाय लोगोफोर, ओमफ्राय आङो दायो किचेन रुमाव हाबहैनोसै। सानजौफुनि थाखाय संनो आरिनो लाहार फाहार खालामनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय मा ओंख्रि संनाय जायो दिनै सानजौफुनि थाखाय। ओमफ्राय आं दायो खानायखौ खागोन, खानाया गिसि नालाय, ओमफ्राय खागोन ना मागोन जादों आरो। ओमफ्राय खानायाव गारनाथ' ओंखाम मैगं संनो हाया नालाय, ओमफ्राय आङो खानोसै होननानै सानबाय आरो। ओंखाम बोरैबाफोर मैगंफोरावहा खानायदोंफोर मोनजाबायोब्ला प्रब्लेम जागोन नालाय, ओमफ्राय खानोसै आरो आङो।
दायो आङो ओंखाम जानो थाखाय आं डाइनिंखौ साफा खालामनानै दोननोसै ओमफ्राय जानायखौ आङो भिडिअ लाथ'बाय थाला मानो होनबा गासैबो फेमिलियैनो जानाय जायो नालाय एसे आं उसुबिदा मोनो माने गासैबो आं बायदि नंजोबा नालाय गासैबो कम्फर्टेबल नङा सोरबा सुबिदा उसुबिदा मोनो भिडिअ खालामनो केमेरायाव फैनो थाखाय बेनिखायनो आङो भिडिअ लानो बायो फेमिलिफोरजों बेनिखायनो आङो जानायखौ भिडिअ लाथ'ला लोगोफोर दालि ओमफ्राय खुमब्रा संदोंमोन आं मैगंखौ मोनसिगोनानो बेबो नैबे आखायाव आंहा बे साराया नांनानै एसे थिफुदों आरोना ओमफ्राय आं मा खालामगोन जाबाय मा खालामगोन मा मागोन जानानै ओमफ्राय माने बोरैबा थिफुबाय नालाय गुदुंजों मा खालामगोन मा मागोन जायो नालाय माबा मोनसे जायोबा ओमफ्राय आङो फ्रिजावहा थांबाय आरोना फ्रिजाव थांनानै ओमफ्राय बे दालिम फिथाइया बिराद गुसु जाना दंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो दांनानै होबाय आरो थिफुनाया एसे माबागोन नामा होननानै बिराद गाजा ओमफ्राय गुसुदो मोजां मोनलायलायदों आरोना दसे समनि थाखाय आखाइखौ थिफुनायखौ ओंखाम जाखांनायनि उनाव आं रुमावहा गाइखेर कापसे लानानै हाबफैबाय ओमफ्राय गाइखेरखौ लोंनो थाखाय लाबोबाय आङो बोथोराबो ओरैबायदि गरम लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअ बिदि लाबाय थानो बाबाय आं भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय लोगोफोर ओमफ्राय देहानिबो एसे प्रब्लेम जाबाय थादों नालाय ओमफ्राय बेनिखायनो आं भिडिअखौ लाबाय थानो बाबाय नेक्स्ट भिडिअ लाबोनो हायो आं नोंथांमोननि गेजेराव आं नायनोसै हानायखिनिखौ आं नाजागोन बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोना नेना थाबानो जाबाय जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनो अनो बिथांमोना नेना थाबानो जाबाय